नै खासिना मायबा खोमायानो बेमा सोलाबायनो आं दालि खिथिसन थां हेल' गाइस हेलौ लोगोफोर नै मोनानि बेरायदों ओमफ्राय सान्दुंआनो जें जें पासता जालायलायबाय ओइ गाव जि गुफुर गुफुर नुलायदो आरो गुफुरखा आरो जेनेबा नङाबा सान्दुंआसो गुफुर खालामदो सफा सफ्लि लानानै ग्रासलेण्डआव थांनायदो जों ग्रासलेण्ड गामिनि नैबे जोंनि रायजोनि फुख्रि ओमफ्राय बे नैबे माबा थिंख्लि दंफां थिंख्लां ओमफ्राय नैबे जोङो खेबसे मटर गायनाया मटर गायनाया इथिंलाय मानो थांनो दायो लागोन ओरैनोथ' मोनाबाथाय मानसि हाबनायालाय आरो मानसिबा सानदो एबार लुवार सुवार सोरनिबा खिसि नुगोन दां अ दलं दङ दखान ओमफ्राय मोजांथार दलङाबो र' दै र' बारगोन जनानै ओइयाव नै औवायाबो जि मद' मद' दै बोहैदो र' बारनो होग्रो आंखो आयौ मोनबायबा खासि दंबावो नै फुराला नुदो सानबा आइथिंना बाजि ल'खाम थाबाय दखन गोथां गोथां मुलि टिंकी साया दा बेयावनो जोङो दख'ना गाननोसै आन्दो मोजां खालै इथिं ओमफ्राय नैथिं मेन रास्ता भुटान एन्ड रङियार थांनाय नै दख'ना गानखांबाय फुग्ले ग्ले ओमफ्राय नै खाव थं थं आयना नायना देलायगासिनो आंहा नै लानो मोनथ'खाय आयना गैयिखाय नै खासिना मायबा खोमायानो बेमा सोलाबायनो आं दालि खिथिसन थांना माथो जाहाबहाब नुलायदो ओमफ्राय इथिंनियालाय इथिंनिया ओमफ्राय सेप्ता लिपस्टिक लानि नै देलायखांबाय ओरैनो खासिना खावलाया बा आंनियाबो खावसे नांदो खावसे नाङाखै जां जेबो खना माला साला जेबो लाबाखै खासेया एनै खोमा बुंनायखौनो दांगासिनो मानोना दांनो खुरनो मोजां नांबाय थायो नालाय खोमायानो बेमायानो सोलादों माथिंनिफ्राय बेमा फैना सोलाफैखो आइनि खोमाखो एनोथ' इनियावसो मालाय बेमाया गरमफोराव माखौबा फट' साफायनो फायसो दे नै सिरि सिरि दखनाया मालाय सिरि सिरि खासे आइ नै जलंगा बस्था गाननानै लुवार लुवार नै इथिं फट' साफायदो साफायदो जोंखौ नायना मिनिनांगोन नै खासेया जोबलां ब्लां मिनिखाबाय जोंखौ नायना मिनिनांगोन इसोरो जाबायना जायाखै बिफाङाबो टें टें गावबायदि बिफाङा समायना नङा दा टें टें बिफां गोदो नांगोन होमबा हेल' गाइस Light look at it. You let the baby. Sekarang udah bilang deh. Produk sampai baik hari. Jabar baik sudah barnya kayak ini kak. Madi dong dong थांखादो खैना गोदान रखमादि गोजा गानदो आरो फटक साफायलायबाय याव आरो इथिंसो लाना उल्टानो जाबाय र' थांबावदों इथि मानसिया अ जालायदो बिथु सानखोब तामा मोजां नुदो दे तामा मोजां नुदो खासे मेरिना हरनो नै लोगोफोर इमान गोलोमखाबाय
बारबो नांदो गुसुनो ओइनि खासेया ओमफ्राय नै मुथिं फैदो भगबान इमान उन्दुबाय उन्दुनानै आरो टाइमानो थांगबाय ग्रासलेण्ड नै ग्रासलेण्ड नै लोगोफोर बार नांदो दासो गुसुनो नों मासे खेंग्रा थानाखै खेंग्रा नायनाय दहै रखम नाय इदि खेंग्रा गोथां गोथां अखा हाबा एवजोबगोन र' फट' साफायनो मोननाय नङा जोंहा गोजाननि ग्रासलेण्डआव थांनो मोना ओंखायनो न' खाथिफोरनियावनो हाग्रा गोजायावनो ओरैनोसो दख'ना थेवबो मोजां नुथ'यिनि ओइ सिगांनिखौ बांसिन मोजां मोनदों जानि दुब्लिया ओइथिंजाय एकदम गोजानाव मारै फुराला जाखाना होदो र' औ लायनो फै खानाया नायसना कमप्लिट जादों नामा लुवाखै दे फैलायलाय बिदि जाबाय दे दे जाबाय दे लिपस्टिक गोजा गेजेर खिनाव ना बेयावनो थांनाय नै जगालिया थां मोखांखो जगालि बेग लाग्रा भिडिअबो लाना होयो One, two, three, start. Nei uन्दुनाय दै नै आंनि रेपार बलायलायना होबाय मानो गोथां नङै ओइथिं ना ओरै जागाखौनो बुथारखाबाय हाग्राखौनो नै हाग्राखौनो बुथारखाबाय बाल दा दिनै गाख्रेबबाय जा दिनै गाख्रेबजोब्बाय र' माथो दिननिफ्राय गैयै फायला नालाय ओंखाय बुथारा खालांसै नामा नै रावबो साफायनाय रखमारि जागाखौ मोनाथारबायहाय Hei, nampak sih gitu. Hati agak lah kalau bay. Oh, farsi usung nama. Fungsi oh. Bapa yang naik hari nama ni sih bay. Cakoi. Nei, foto sampai deh. Pose kasih nei. Nei, untuk lagi bay nei. Luara gelo mah ini. Idi. Dah yang das musik sampai deh kan karena nih. Mana? 1, 2, 3 start. Kan karo next lan jak ning na. Idi karo ini masuk hala. Musri. Iba karo ya. Posak lan tapi sang thang. Man gejar udah tuh pleb. Mulai seru. Nei लोगोफोर खोमसि जालायलायबाय आरो गारियाबो जि दा जिङावबो थाबाय जाया जि स्पिड थाखायो ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै केमेरामेना इनि लास्टाव बाय बाय केमेरामेना हामहैबाय